जुदि नोंथांनि जनधन एकाउन्टआव भारत सरकारनिफ्राय मोननाय राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबाखैब्ला एबा हाबदोंना हाबाखै माबोरै न'आव थानानैनो मिथिना लानो हागोन। औ नंगौ, बे कर'नानि गिथाव बाथाव समाव नोंथाङा खनसे मिस कलजोंनो नोंथाङा बेंकआव थाङालासे मिथिना लानो हागोन। जुदि नोंथाङा मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंथाङा मिथिनो गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनानै गुबुन भिडिअ नाय। बिदिब्ला आंनिखौ आरो उदांस्रि साननि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ उदांस्रि साननि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथियाव मोननाय बेल एबा घन्टा बटनखौबो प्रेस खालाम। जायफोर बिथांमोनहा जनधन एकाउन्ट दंमोन एबा जायफोर बिथांमोनहा दा हादराव नाङैनो मिरु सरकारा आबादारि बिथांमोननो होनाय जितु किसान सम्मान निधि बेनि रांखौ बयबो आबादारिनि बेंक एकाउन्टसिम सोनानै हरनाय जाबाय। जुदि नोंथाङाबो आबादारिब्ला आरो नोंथाङा किसान सम्मान निधिनि रांखौ मोनाखैब्ला आरो एकाउन्टआव राङा जमा जायाखैब्ला अब्ला जिंगा नांगौनि गोनांथि गैया, मानोना दा न'आव थानानैनो मिथिनो हागोन दि नोंथांनि एकाउन्टआव रांखौ सोखोना सोदिया, बेबो मात्र मोनसे मिस कलनि गेजेरजों। बे सुबिदाया खालि आबादारिनि थाखायल' नङा, गुबुनफोरनि थाखायबो, जेरै जायफोर बिथांमोना जनधन योजनानि गेजेरजों एकाउन्ट खुलिदोंमोन बिथांमोननि थाखायबो। बेबो मोनसे कलनि गेजेरजोंनो एकाउन्टनि गासै डिटेल्सखौ मिथिनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा बे खाबुखौ लानो लुबैदोंब्ला मोनसे खोथाखौ मिथिनानै लाखानांगोन जे नोंथाङा जाय बेंकआव एकाउन्ट खुलिदोंमोन बे एकाउन्टजों लोगोसे मोनसे मबाइल नाम्बार रेजिस्टार जानानै थानाय जानांगोन। बै रेजिस्टार जाखानाय मबाइल नाम्बारजोंसो नोंथाङा बेबायदि सुबिदाखौ खालामनो हागोन। नोंथांनि बेंक एकाउन्टआ बेंक अफ इन्डियानि, अब्ला नोंथाङा नोंथां रेजिस्टार मबाइल नाम्बारजों 09015135135135 बे नाम्बाराव मिस कल होनो नांगोन। मिस कल खालामनायनि दसे उनावनो बेलेन्सनि मेसेज नोंथां रेजिस्टार मबाइल नाम्बाराव। जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ स्टेट बेंक अफ इन्डियानिब्ला नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारजों 180042533800 नङाब्ला 1800111211 आव कल खालामनानै एकाउन्टनि बेलेन्स मिथिनानै लानो हागोन। बेल' नङा, कल खालामनायनि दसे समनि उनाव बेलेन्सनि अनगायैबो जाखांनाय मोनबा ट्रेन्जेक्सननि सोमोन्दै मिथिनो हागोन। बेनि अनगायैबो 9222376666 नाम्बाराव गावनि रेजिस्टार मबाइल नाम्बारजों कल खालामनानै एकाउन्टनि डिटेल्सबो मिथिनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ पान्जाब नेसनेल बेंकनिब्ला नोंथाङा नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारजों 012023039090 आव मिस कल होनो हागोन। मिस कल खालामनायनि दसे समनि उनावनो नोंथांनि बेलेन्स डिटेल्सआव मेसेजआव फैगोन। बेनि अनगायैबो BAL स्पेस 16 डिजिट मबाइल नाम्बार लिरनानै 56074040 आव मेसेज खालामनानैबो बेलेन्सनि डिटेल्सखौ मिथिनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ OBC अर्थात ओरिएन्टेल बैंक अफ कमार्सनिब्ला नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारजों 8067205767 आव मिस कल खालामनो हागोन। बेनि अनगायैबो 180018012335 नाम्बाराव मिस कल खालामनानैबो बेलेन्सनि चेक खालामनानै मोनसे खोथाखौ मिथिनानै होखानि जे जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय होनाय आबादारिफोरनो किसान सम्मान निधि बे जितु बोसोरसेयाव 6000 रां होदोंमोन, बे होनायखौ माखासे जिल्लाफोरनि थाखाय बन्द' खालामनानै दोनथ'नाय जादों। बेखायनो नोंथाङा दा जुदि बेनि खाबुखौ लानो लुगैब्ला हयथ' नोंथाङा मोनाबो जानो हागौ। उननि समफोराव माब्ला होयो बेनि खौरांखौ आं नोंथांमोननो गोख्रैनो होगोन। बबे दाननिफ्राय हाबगोन आरो मा समाव हाबगोन बेखौ खोन्थानानै होगोन। बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथाङा नायनानै माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो, जुदि माबा मोनसे सोंथाबोब्ला कमेन्ट खालामदो, आरो जुदि चेनेलखौ गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावगोन।